से बर' फारसा हारसालै बारा बर'बो बुंजाया बारा हारसाबो बुंजाया बिदि गेजेरावनो नै आं हारसाबो बुंगोन खिन्थु बर'बो बुंगोन गिबि गिबियावनो आंनि मामुनि बसुमतारी सायख'गिरि बिथाङा बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लाखिनो गुरै खालामजाबाय आखाइ खबनानै होनांगौ बिथाङाबो सासे बिमा गथ' फिसाखौ लानानै फैदों दिनैनि बे हाबाफारियाव रुपाथि मायथाइ जि सानजा दिनाजपुराव नैथि मंगलबारनि गोथार नैबे हाबाफारियाव आंखौ सायख'गिरि हिसाबै लेंहरनायलाय दिनै आं बे थावनियाव नुजाफैदों दा बेनिखायनो आं दिनै नैबे जि इस्ट दिनाजपुर ना नोंथाङा माबायदि ओंखारदों जों बेखौ नायगोन बेयाव 10 नाम्बार दङ बेनिफ्राय दङ जोंना एक्सप्रेसन नोंनि राव मेगननि गानजों लोगोसे खुगा सोमावदोंना सोमावाखै बेयावबो 10 नाम्बार होनाय जादों आरो जोंथ' गानजोंआवबो जों नायनाय जागोन बेयावबो 10 नाम्बार होदों हारसिं मोसानाय एबा जेवजा मोसानाय ग्रुप डान्स हानजा मोसानायाव बाहागो लानो होननानै जाय जोंनिनो बाथौ सिबियारि फंबाय बिनानावमोन एबा बर' फारसा हारसालै बारा बर'बो बुंजाया बारा हारसाबो बुंजाया बिदि गेजेरावनो नै आं हारसाबो बुंगोन खिन्थु बर'बो बुंगोन गिबि गिबियावनो आंनि अननायखौ बयनिबोसिम बावहरबाय दिनै नैथि मंगलबारनि प्रथम प्रग्राम बे प्रग्रामाव नुजाफैनो हानाय जोंनि दिनेशपुर गामिनि ओमफ्राय गला डिस्ट्रिक्टनि जायगा जायगानिफ्राय फैनाय आलासि महरै बिब' बिनानाव आइ आफा सबखौबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय होबाय आरोना ओमफ्राय श्रद्धा ज्ञापन खालामदों आंनि आदा महरै रामदा आरो